soginga nini shumai rong no chu ethang narna yak bayang romu bak sakhe hanchani phan bai bak sakhe hansa khorang pisharai hansa ya prishelai rai tung salama o himnai hansa ke bubagani lama o hansa ni coba o bubagani lama o hansa ni coba o Nini makoli matu kini khaklam ni thu magnang thanglam nini যতনা ফুংকাহাম তিনি চিনি আগিনি সিমিন সাকলাইজাক বাইক রেলি ম চিনি বাইক রেলি কাম পিস রেলি বহনি মানো जोंबो चिनि ताकारजला कन्स्टिट्युएन्सि नि बिसिंग कायसा जों शान्ति बार्ता नन बगेसे दिनि चिनि अ बाइक रेली जों साइमानो जिन ताकारजलाव कयेक दिन रमै किसा भायोलेन्स ओङै दङ अ भायोलेन्स न जों मनो सानामो जों दिनि अ बाइक रेली ति मेसेज अमन दिनि मेसेज दंनाय जे ताकारजलाव शान्ति न दंनाय अरनि बरक पिसफुल नायो कारण जों भायोलेन्स न हामजा गया तिप्राम थारक जों सब समय बुबाग्रा नेतृत्वे जों सब समय पिस नायो शान्ति नायो अबनि बागन तिनि अ बाइक रेली नरक साइमाना तिनि चिनि बाइक रेली अ ताकारजला नर्थ ताकारजला स्कुलनि जिमिन अंखादै थांगै जों जम्पयजला ब्लक जमिनि दै जों थानाय आमोन परे बनकुमारी परे जों खुमते थानाय खुमतेनि परे आयं बिक्रम चमति हाबै चम्पनगरति फायै जों मनफरति फायै लास्ट मांगाथाबि चिनि खुमुलुंनि चिन दंनाय जिनि अबनो जे तिनि जे जों जिनि तिनि थ्रुतुइनो ग्रेटा दिप्रावलेनि बोसों मेसेज जों बरन थानि दंनाय पार्मानेन्ट सल्युशन बगै अ ताकाजनि बर रक ताबो जों थानसानि मारिउन दङ बोबाग्रान लगइन दङ अबनो चिनि तिनि न मेसेज सर दिनै बोसोराव बाइकराव बोसोर बरक रबन दिनै चिनि थाउजेन्ड्स नि अबाब जों बाइक ति अंखारि दङ माखा लामाराव जइन खायनाय ताइ चिनि गम्मा बरताव फाइटन ताबो चिनि अलरेडी 1000 नि अबाब जों अलरेडी बाइक लिस्ट मानि पाइखाता गारि उतंग लगियो